sini Youth and School Affairs di sini orang-orang sastra di sini mana asrama ini orang-orang berkasi di sini Motani Wakil Presiden orang-orang itu sebenarnya berapa di mana kalau blog ni Wakil Presiden dan Samir District Secretary tokoh sini logi tu bagaimana kerja sini dah diurusan ke mau kau mau sentuh bukan angin itu sini mau sih ini sini borok dokter jago itu sini borok mau jago itu tapi nak sungkun kami ya kami ni kan tamu sini jago polis ni paham bukan berani ni tak berani sini angin paham bukan tahu kam kena oh borok mas asli ni bagai kita sam berada thara tunggu aja so kan je polis पुलिस ने आराम थाना को ताबुरों दे पुलिस थाना ताबुरों दे केस ने के बड़ा थाना आदलो तो थाना को ओ आदलो दे पावर बसिन थाने करे आबा बेनो सिन बरक ताबु खासिना ना ताबु सुन आसु बसो जे खाइमेनि सिन यागा जदि पुलिस नि पावर बतिनि सिन यागा तो हाकाय सुन तिनि ताम खाइमे खमो वान सुति सुन पुरा लामा बका सना नागला खमो सुन रुट ब्लॉक खाना नागला खमो बुलाय नाम नागला खमो तो गया नागला खमो सिन बरक ताबु खासिया दंको आबा बेनो जों साइदङो सिनथिग्रा मथ साइदङ सिन बवारा साइदङ सिनि तिब्रा सारो ताबु जदि खासि हागाय जे पावर सिन नांमानि अ पावर ताबु सिन जाबो जदि फायागाय जों म ताबु सिन म सेंग्राव सिगौ जों तेबो खलायजानाय एमनखे खलायजागोन माने नों केस जदि निनो केस न कोनो बेले गुरै आहानो डिसमिस ने कमायनाय लामा कासुबना हाय सारि फेनाय आं खलायनाय खलायबानो न तावादि म ताबु रसैनादि रसै पाइनाय आमथिखान पाइनाय जों आबाहागेन थुंजाबाय थानाय जों आबानो ताबु खासिनान जरां खासिनि जेंना थांगा आसु बसर लाइ थांगा जों कुंदा खायमानबा आसु बसर गोबां मा बरक रेप खायजागौ कुना जासिस रिमाया रिदामा रिमाया कारण तामाइदि सिनियागो अ फानख्रै अ फान ताबु तुना नेके ताम खायना सिनि जे नाहारमु ओ जे बुबागा सिनि खतमनि उनि ज फाति प्रासार थांजां नि तमनि आबसि नांगवासि बसिनि गेता तो नांगौ आउन दबेनो तिब्रासाराव जदि आमो हायनि बागै जे मुतिके थुंजाब तमनि मुतिके रं फेजाब तमनि मुतिके तगजाब तमनि आबनि बागै याकांना निगे सिनि काइसेना लामा आबुं गासिनि ओ वानसारा बे बोला आलादा खाय जों काइसे सेपारेट स्टेट सिनि गेता तो सिनामा यासा सिनाबनो मायमाया जों दा वानसु के फायो जों मा वानसुनाय ताबुंनो केस उंदिरिखा जुनो उसिसारका तावाना दि जे रं फेनाय जिबियो दङ जों बना गाडी दङ ताबुं बिसिङो मिलुय बना खारि हकाय ताम खायमानाय फन खायदमाना फन खायमिया बो साइज मालिया हरमुक्ति थानि सि ओ डिउटि नाय पुलिस रो थुतां से बबर खाथांगा बताउनि सिरजा थांगा गुवाहाटी थांगा बेगाव खा गुमाय थांगा फन खायदमाना नो माया आबाबे न सिनि पुलिस फानगो फायनांगौ ओ पुलिस फायनाखै न सिनि बागे आलादा रायजो सामानांगौ जों जोंहाबो दाबो खामासिनाय जों जुदि खासियांगाय मद जुदि थजि समया मद 2023 जुदि आंदि हाय फानो सिनि यागो जुदि जों खिगलाय मेगाय सिनि यागो ते खिगलाय जानो जरा फालिया आबाके बुबागा सि भग दो जतरा थांजां दि न आसिके रंफेजाक दङ आसिके बाजार तगा दङ तेबो चिन्ते भाषार खासिया मिया बदल थां दङ बिजिबि रं मिटिंग दुखनांगौ बर वानसुगय दुखनांगौ तेबो चिन्ते भाषार वानसाबाय काजमा खागिया सि नानानि नरक इतिहास सिनि बुरि रक जेति भाषा बुरि रक वानसाबाय काजमा निगाय भाषा अतो सनायनाय भाषा थक फालायनाय भाषा दागा खायनाय भाषा दुगानि नायनाय मिनिति भाषा बुरिजु रक तिबाजु बुरि रक डक्टर सागि खायनाय गाहाम बर आबो हाय रमा मथानाय नङा कायसा गदना सावनो 2023 सरि 2010 10,000 सागि सागौ आजका गोबां मा बुरि रक सागि माका आसागाबो गोबां मा बुरै वानसाबाय कायजाका साबाय कायजाका जे बरक बय सुथा बागै बगैसगा अबरिजा फागा ओ बरमान बकायजाका आमदि खायरंका आबो हाय रमा थांनाय आबो हाय रमा थांनाय जेबो खासिया सिन बर थक फानाय पेट्रोल थक फालो याका बुरि के जिदि जागे गेउ आमदि हायके बंका आबो हाय रो सबा खानाय मत तिब्रानि इतिहास मर मथुनाय दे तिब्रा सारा कजना र वान जुन र प्रेमा गाइनो नुनुका इरो किन्तु वानसारो खाय इको मियासि रंपे पयो सिनति प्रसार न नर आपनो नुगन्जर किरियदा आपनो नुगै जोलियदा बखाव जित कावै सिंगला खानसा मांलायनाय खानसा जुदि गायसे वानसारो सिनति प्रसार न
ओमफ्राय माने जों बियाव माननाय नरम नायनाय दे खतर बसर बत्तिफ्रा सामान जुन रफे मागा केबल रफे मायको किन्तु सालथगै वानसार सिन्तिफ्रा जुन रफे दङ खासिना नांनाय दखना नांनाय बुखाव हरजलाय मा जुनिनाय बुखाव हरजलाय जुनिनाय जों जतन थांजा मांनाय आबो सानानो जों बारा कक साया आसन सासिनाय आं लगे गोबां मा कक आं लगे आं नखराव गोबां मा जे सासन दङ बरतेव काहामगाय सुबुंफोर सायख'नाय